बड'लेण्डआव थानानै रायजो जानो समाया नों बड'लेण्ड गारना खारनांगोन मिथिबाय गारना खारनांगोन दिनैहाय बेहाय कम्पानि बानायफैनानै दिनै फट बजरानि आइजोफोरनि इज्जत लुथिनानै जानो नागिरदों रैखाथ खालामनो नागिरदों नोङो बर' आइजोफोरखौ दिनै धंस खालामनो नागिरदों नोङो हा फाननानै जाग्रा नों लांसुनिया नों जोलैनि हांगार थांनानै थानो समाया नों प्रमद बर' नोङो ओइबाराव सेप्तेम्बर जानाय इलेक्सन जागोन नों जेनब्लानो नों बेखौ गारनानै खार नों एक्जाइलाव थानांगोन रायजोआ दिनै सिद्धान्त लादों। खोनाबायना लोगोफोर बिथां प्रमद बर' सारखौ मा बाथ्रा बुंखो आरो मानो बुंखो जाहोना मा लोगोफोर मिथिगौना जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मा बारहावा सोमजिबाय दङ बा मा इन्डास्ट्रि खुलिनायनि बागै बिथाङा हा फाननाय मा फाननायनि बाथ्रा बुंदों मानि थाखाय प्रमद बर' सारा मानि थाखाय बेफोरबायदि जाखो बर' हारिनि बिखायाव थैदोंना गैया बिनि बर' हारिनि थाखाय मा बाथ्रा बुंजाखो बिथाङा जाहोना मा बर' मेलेमाव मा दं बिनि प्रमद बर'नि बर' मेलेमाव बर' हारिनि बर'नि न'खरखौ सिफायनानै बिथाङा कम्पानि खुलिनो नागिरदों मा आसरित बाथ्रा लोगोफोर नाथाय बियो जाथावनाखा लांनो गोसोबा प्रमद बर'नि गामियाव लांनानै प्रमद बर'नि गामियाव गायसननायनि होयो लोगोफोर ना मा होनो रायजो राजा नोंथांमोन मालाबाबो बियो जाथावना नङा आरो जोंनि बड'लेण्डआ माबायदि उनाव कम्पानिया जेब्ला चालु जायो बिनि उनाव जोंनि बारहावाया मा जागोन बिनि थाखाय सानना नाय उन जोलैनि थाखाय सानना नाय दा बिथाङानो बेफोरबायदि बार बुङोमोन प्रमद बर'आ मानि थाखाय दा बिदि जालांखो हेमन्तजों लोगो नांनानै मा जाखो दा मानो हेमन्तजों गारजाफिनांगो भटआव एबार मानो हारसिं दारायनो नागिरदों बिथांमोना मा जाहोना मा बर' हारिखौ जौगाहोग्रानो ट्रेन लामायाव थांनानै गाथेहैग्रानो बड'लेण्डनि थाखाय बापरे बाप साख्रि होदोंनो हा होदोंनो दैमा होदोंनो दालां होदोंनो बबाव जोंनि सुबुंखादायाव थां बाक्सायाव थांनाय बाक्सानि सुबुंखादा दिरिं दैमाखौथ' बयबो दङ नेबावनो दङ दालाङा बहा दं दा बे फिसा दालां बानायना होदो एमान गोदोर दैमायाव मा खान्दा दालां मा इलाय मा दालां इलाय गावनि उदैनि थाखायल' नायो मानसिफोरा गावनि उदैनि थाखायल' ना गादिनि थाखायल' ओंखायनो हा फाननानै गादियाव आरो सायाव गाखोबावनांगौ फ्लाइटआव न'खराव फ्लाइट लाहांदो नामा प्रमद बर'आ जाथावना नङा बियो लोगोफोर बर' बिमाफोरा बर'नि आइजोफोरा मा बाथ्रा बुंनो खोनायाखै नामा बिथाङा हा बबेयाव थानानै बबेयाव देरनायमोन बिलाय बर'नि बागै जेबो मोनथिया ओरैनो सायावल' फैदों ट्रेन लामायाव गाथेनाय बड'लेण्ड बिनाय जाहोना मा बिलाय बेफोर बर' हांसोफोर गोदोनिया बिथाङा बे हेमन्तजों लोगो नांनानै बिथाङा मा बेफोरखौ बावजोब्बाय नामा मा फाग्ला जाखो ना माखो बिलाय ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारियाबो गुबुनाव बिदेशाव फैयै खामानि मावफैदों जोंबो दा जेरै मावफैदों लोगोफोर बेयाव जोङो बारहावाखौ माबायदि मोन्दों जोंनि बे बिदेशाव फैनानै खामानि मावनायाव माबायदि खस्थ' आरो बेसेबां कम्पानियाव बेसेबां साख्रिनि मानसि लायो मा बुंदोंमोनलाय प्रमद बर'आ मोनसे कम्पानियाव लायनो 30,000 10,000 20,000 साख्रि होयोनो बापरे कम्पानियाव खैजन मानसि लायोबासो मोन्दों बिलाय बिदि मालाबाबो जाथावना नङा आरो बे कम्पानिया मालाबाबो जानो हाया बिथाङा सानदों माने जोंनि बर' हारिया जेनेबा हा फाननानै रायजो जागोन अब्ला हादान खारहैगोन गोदोनि बायदि नाथाय जाथावना नङा बेफोरो जोंनि बर' हारिनिनो ट्राइबेल हारिनिनो बियो हा बेयाव बड'लेण्डआव जेरै बड'लेण्ड दाबिदों बिदिनो बड'लेण्ड महरै बियो जौगाखांनांगौ जोंनि बड'लेण्डआ दा बे बड'लेण्डखौ बिथाङा प्रमद बर' सारा मा डाउनाव लाबोदों बर' हारिखौ माबायदि थेर-बेथेर खालामनांदों मानो जाहोना मा बिथांनि हिनजावा सोरमोनलाय बर'ना हारसामोन ना मामोनलाय जाहोनाथ' बहुद सोलायलांबाय बिथाङा हारिनि थाखाय मोजांखौ साननो रोंला बिथाङा बर' बिमानि बर'नि थै गैया बिनि गोसो गोरबोआव बिनि सोलेराव ओंखायनो बिथाङा मा बर'नि न'खर जों मा थोरिनि न' माबानि न' लुनानै बेसेबां ग्रें रायजो जाबोनाय बर'नि हा बर'नि एकदम थागिबि बिथाखौ मा बुंदों बिथाङा गारनानै सिफायनानै साख्रि होगोन हानि फैसा होगोन होननानै फाननायनि लबाव मा होनदों कम्पानि आदानि कम्पानि खुलिफैनो बापरे बिदि माबोरै जाथावना लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो बेखौ सापर्ट खालामना नोंथांमोना
आरो जोंनि बे बड'लेण्डखौ मोजांनि थाखाय दंफां लाइफां गायनानैसो ग्रोम ग्रोमै जोंनि इयुननि थाखाय आरो जोंनि थाखाय जेहे खहा जाया बैखौसो जों खामानि मावनांगौ। दा बिथाङा मा बुंदों? दानफाय लांफाय गासैखौबो दंफां लाइफां धंस' खालामजोबनानै बर' न'खर धंस' खालामजोबनानै कम्पानि आदानि खुलिनो मा बेलाय पावार प्रजेक्ट जोंफोरा बेफोराव मावनानै फैनाय देरबोनाय उन्दैनिफ्राय बिदेशआव फैनानै ओंखायनो बेयो जाथावना नङा आरो मालाबाबो खालामनो होनाङा। जोंनि बड'लेण्डआ उनाव मा जालांगोन बेखौबो सानना नायनाया गाहाम। आच्चा लोगोफोर बिदिबा नोंथांमोननिसिम आं बेखिनिखौनो भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो जाहाथे उनाव गोदान गोदान भिडिअ आंनिया मोनहैयो नोंथांमोननिसिम। ना मानो लोगोफोर गोजोन थाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ अल द बेस्ट।